दिनै जोङो गिबियावनो निउस टाइम आरो बड'लेण्ड निउस आरो इउनाइटेड निउस बिथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनाय थाबाय। दा दिनैनि जोंनि बे निउसनि गेजेरजों फोरमायनो गोनां बेनो जे 5 आरो 6 अक्ट' सानाव जोंनि एनडिएफबिनि गोबां बोसोर दावहा नांनायनि मोनसे जा माने रां अनसुंथाइ आसाम गभर्नमेन्टआ होनायनि थांखि लाबाय बा दिनैनि सानाव होबाय। जों गिबियावनो सनितपुर जिल्ला एक्स एनडिएफबि क'र्डिनेसन कमिटि जानानै आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्ट बिथांमोननिसिम जों गिबियावनो मान बावहरग्रोनाय थाबाय। दा जोंनि बुंनो गोनाङा बेनो, दिनैनि बुंनो गोनाङा दिनै जाखिनि एक्स एनडिएफबिनो रिहेबिलिटेसननि मुङाव होदों, दा बिनि अनगायैबो गोबां एनडिएफबि सोद्रोमा बा एक्स एनडिएफबि सोद्रोमानि एक्सेसिया मोननो गोनां अनसुंथाइ रां मोननो गोनां थालांबावदों। दा बेखौ लानानै दिनै गोबां जायगायाव गोबां दावराव दावसि जों नुनो मोन्दों। दा बेखायनो जोंनि सनितपुर जिल्लायावबो गोबां एनडिएफबि सोद्रोमाया थालांनाय जादों। दा बेखायनो जों खावलायनो सानो आसाम गभर्नमेन्ट लोगोसे जोङो बिटिसि गभर्नमेन्टखौ जे जि आद्रा थालांबावदों बे थालांबावनायखौ बे बावैसोनि गेजेरावनो होगोनखौ जों मिजिंथिनानै जोङो आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्टखौ जोङो खावलायबाय। लोगोसे जाखिनि भेरिफाइ जानो दंबावो बे भेरिफाइ जानो गोनांखौबो थाबैनो आसाम गभर्नमेन्टखौ खावलायनानै जोंनि बिटिआर सरकारनि एनडिएफबिनि दावहारु गोबां एनडिएफबियाव दावहा नांनानै बिथांमोना दिनै पलिटिकेलाव दिनै बिबान मोननानै दिनै सामलायगासिनो। जों गिबियावनो जों खावलायगोन एनडिएफबि फाउन्डार हिसाबै जोङो गबिन्द सारखौ। बे गबिन्द सारा एक्सुवेलि एनडिएफबिनि गुबै माबाफोरखौ मावनांगौ खामानिफोरखौ लानांगौ, जोङो बिथांखौ जों खावलायगोन। आरो जोंहा दंबावो MCLA मानगोनां रन्जित सार, बिथांखौबो जोङो गोख्रोङै खावलायगोन जे बिथाङा जोंनि जा माने एनडिएफबिनि थालांनाय रिहेबिलिटेसन दंबावो बेखौ थाबैनो माने होनांगोन बा होनो थाखाय आसाम गभर्नमेन्टखौ खावलायगोन। आरो जाखिनि भेरिफिकेसन जायाखै, जों बुंनो थाङोब्ला एनडिएफबिआर आरो एनडिएफबिडि बेवहाय जोंहा बांसिनै भेरिफाइ जानो गोनां दंबावो। दा बै भेरिफाइ जानो गोनांखौ आसाम गभर्नमेन्ट आरो लोगोसे आसामनि पुलिस बिथांमोनजों ज' सावरायनानै जाहाथे थाबैनो बे भेरिफाइखौ खालामगोन आरो थाबैनो भेरिफाइ जाहोनो थाखाय बिथांमोना खावलायगोन। जोंनिफ्राय एक्स एनडिएफबि सनितपुर जिल्लानि जानानै बिथांमोनखौ जोङो गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। टाइम 8 बड'लेण्ड रादाब आरो लोगोसे इउनाइटेड मामोन बियो इउनाइटेड निउस बिथांमोननिसिम गिबियावनो सनितपुर जिल्ला एक्स एनडिएफबिनि जानानै मान बावग्रोनाय जाबाय। दिनै बे समाव जों बेखौनो खावलायगोन आसाम सरकार आरो बिटिसि गभर्नमेन्टखौ, जोंनि एक्स एनडिएफबिनि बेलायाव जों गोबां गावजों गावनि गेजेराव एसे दुखु मोनलायनाय माखासे बिथिंखौ जों नुबाय थानो मोनदों। जाहाथे बे समस्याया जोंनि माबायाव जाया। एनडिएफबि हिसाबै जोंहा दिनै 4 फेक्सन दङ। गिबियावनो गबिन्द सारनि हान्जा पि ग्रुप, आर ग्रुप, डिरेन ग्रुप आरो एस ग्रुप। जोंहा मोनथाम फेक्सना सिगाङावनो जा ट्रेन केडार बिथांमोना मोननांगौ खिनिखौ माखासेया मोनलांबाय आरो माखासे भेरिफिकेसन जाखानाय ट्रेन केडारफोर माखासे जोंहा ट्रेन केडारफोर दंबावो, बिथांमोना मोननो दंबावो। जा मोननो थाबावनाय बिथांमोननो थाबैनो होयोब्ला जोंनिफ्राय जों गोजोननाय मोनगोन। आरो लोगोसे दिनैनि एस ग्रुपनि जा रिहेबिलिटेसन होनाय एस ग्रुपजों लोगोसे जों खोनानो मोन्दों progressive माखासे फैबादों। जा बिथांमोननि मोननायाव
थोजासे गोजोननाय दङ आरो जाय बिथांमोननिफ्रायबो थालांबावदों जाहाथे बिथांमोननि सोद्रोमाफ्राबो थालांनाङा आरो गुबुन फेक्सनफोरनि जा मोननांगौ साफ्रोमबो सोद्रोमाया मोनो लोगोसे जाय बिथांमोना पुलिस भेरिफिकेसन जायाखै बिथांमोनखौ बिटिआर गभर्नमेन्टआ आसाम सरकारखौ नारसिननांगौ जाहाथे बिथांमोननियाबो पुलिस भेरिफिकेसन जायो आरो जोङो सनितपुर जिल्लानि सासे मानाव गेदेर एसपि सारनो बिथाङा खावलायनाय लेखायै जोङो खै थारिखमोनथाय मोनफ्रोमबो फेक्सना बिथाङा कमप्लिटलि ट्रेननिफ्राय लानानै सिभिलियनसिम अभारग्राउन्डजों जेसेबां सोद्रोमाफोर दङ बिथांमोननि डाटाखौ बिनायलाय जों होदोंमोन बिथाङा जोंनि खामानिफोरखौ आं नायगोन मावनो नाजागोन बिथाङा खावलायदोंमोन बिथांनिसिमबो खावलायनाय जाहाथे बिथाङा जोंनि समस्याफोरनि सायाव सिन्था खालामनानै खामानि मावो आरो आसलथे गुबै समस्या माबे एक्चुअली जोंनि गुबै समस्याफ्रा जाहैबाय भेरिफिकेसन सेथियाव जायफ्रा भेरिफिकेसन जायाखै गिबियाव बुंनांगोन जोङो आर ग्रुपनिफ्राय सनितपुर जिल्ला हिसाबै सनितपुर जिल्लायावनो बांसिन प्रब्लेम जादों आर ग्रुपनिफ्राय फैथाराखै होनना बुंब्ला बिथांमोननियानो फैयाखै डिनिफ्राय माखासे फैदों माखासे फैयाखै फिनिफ्रायबो फ्राय फैनाय जाबाय बिसिनियावबो जों खोनानो मोन्दों जों नुदोंबो जाय गथ'फ्रा माने आफादजों नांथाबबाय थानाय बिथांमोननि गथ'फ्राबो फैयाखै बिथांमोनाबो दुखु मोनना दं जाहाथे बिथांमोननि मामायाबो जाहाथे पुलिस भेरिफिकेसन जायो लोगोसे जाय बिथांमोना 4 लाखखौ मोननो हादों बिसोरजों लोगोसे बयबो साफ्रोमबो सोद्रोमाया जाहाथे मोनो बेखौ खावलायदों आरो आसा खालामदों आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा साफ्रोमनिबो जेंनाखौ सुस्राङो।